Chakni kaisa athugiri ngai bachanai khapni takokte bukukjong tabuk thik oboni yagolo chungman kha sini madam kirparani deporma bai tabuk bobai chalainai o bri hamkrai haika chini tiprasani bisingo je women empowerment je khlai tongmani chini kami amchai bisingo je kemawi tongmani chini bri rokni obahai गोबां मा हुकुम मुकुमरनो ति सावि बतिनि नि सालो आ हुकुम मुकुमरनो थंचारेवै हायका थानचारेवै थांचारेवै अबनि यागलन दिनि ब सकात मानु रांसारि जाक सकात खाबने दाखोक्ते बुकुकजों मैडम न पहिले नचिनि कखरांगो बेलाय बेलाय लामसोगो तै तिनि न हायसालो अ सकात मानु बगै बेलाय खातंग थमा या फराय मैडम जे हामबाय के तामनो सानाय मैडम तिनि नि सालो अमा हायजे सकात मानमानि यागलो बाहाय खातंते ब मा हाय सामुरो दाखाय जों तेबो अमा हाय सकात नि यागलो तेबो कथा गाहाम गाहाम जों नाय मानाय अच्छा अबनो सिनी ओ रिगनाय रिसा गमाय थांगा एकदम कमासुका रिगनाय बर कानखाय होसो हंजाकसिओ टाउन दगो फाइमालिया रिगनाय बर कानै ठीक ओ समय न जे सिनी बुरै रंनि संगठन खूब उनकोखाय बासालायखा मो हाइकेला सालिया सिनी रिगनाय बकरिखा रिसा बकरिखा रिगनाय वानजेसे फानिमा तंलायसिओ ए अमते अवस्था तंखा ठीक ओ समय तरखाय जों जागाय जागाय थाङै रिगनाय बरक तागै कानानि बागै जों बरंनो कबखा आस्ते आस्ते कबखा किन्तु दावैसे थांनो गयो मुगली रंनि ड्रेस रक कानजाक रक अमतै रक केंकाय जों होनो सिनि कत रकम डिजाइन दङ आगिनि बर रक फोरों कलांमानि ए आबनो नरक दावैसा रिगनाय याव बथाय साइ गानि रिसाव बथाय साइ सदनि ए अमतै रकनि फोरोंते ताव खूब आगबारे खाखसं दरंगो जेखानो थाङो आरो नसिनि रिगनाय बरक कालाबारि हिंदी निनि जेकोनो अनुष्ठान हिंदी रिसा रिगनाय सिनि मानि आशीर्वाद जोंनो जे मादिनो कानै जोंनो पसिका जोंनो जे रिसानो सरै जोंनो आशीर्वाद रेखा ओ रिसा बाय रिगनाय न जों ताबु जागाय जागाय नगो आबैनो सब जे खातंथब आव कालाबारि रगो थांगाय बा एकबारे रिगनाय बर कानजाक अमतेखे नायथाथ नुखा आमबागै दिनि ओ रांसा दिसा फाउन्डेसन बनो मुइतो खालायमा बाय जे निजिनि मानि पोसाक निजिनि मानि रिसा कान्थाय जुमथाय अबनो मुइतो खालायमा बाय आंखौ हामजाका एवं रांसा दिसा फाउन्डेसन आं अब हामबायरो मैडम आते सुंमुं जों नुगैमानो चिनि अ तिप्रासानि कानमुं सुमुं आबो हायरक तिप्रा हास्तेओ सिमिया फातार हास्ते रगो थांगै पिरजागै तंमानि नुगो ताबो अ जरावो चिनि साना थांगा अंकै चिनि तिप्रा हास्तेनि सीएम मुख्यमंत्रीनि बिनि हिक बरम गोनां नीतिदेव बो सागबाय थांगो कानै चिनि तिप्रासानि कानमुं सुमुंनो सुंबुय फातार हास्ते रगो बलायो बिनि फेसबुक रगो रिमानि रंनो जतन आबनो तिले बो माहाय कक कसार मुं तंनायबा बिनि अ ककनति मैडम आमते कक कसार मुंगाय तेबो चिनि बरक कानै सुमुय फनो कांकाय कानै सुमुय फनो कांकाय ते बुनि बरक आगो गफाय एकदम बेलायना कारण चिनि जे रिसा अब बायरे खूब दामुं दंहा एकदम एकबारे बायरे खूब चलि दंहा जों जेमन नुगो पुरि रगो थांपुरु बायरेनि प्रजेक्टक रक ओ जे नायना फायनाय रक चिनि इन्डियानो बरक जोंनो थार फटो दिसाव कारण जों सिनि मानि ड्रेस कानजाक ओंखाय बरक सबसे हामजागौ ओंखाय आबनो आफोर जों खाते बोसोराङो चिनि रिनि अनेक मूल्य दङ जेहेतु ओ ताव गनि पन्डिचेरिनि एकजन प्रफेसरनि बिनि वानजेकसे आनि दिनि अंनो नुगै बहमपायका মই নিনব তুই আনা কাংসা তাগৈ দহলা নিন গাং তাগৈ দহ কাবনা পন্দিছিরো বরিগেনে না কানে বেরে খুব টংথক জাকা যেহেতু এরিগেনে কুফুর তাগৈ দহকা বিনার সাদর কুফুরটি পূজারগো বেরেখা বৈসং মত আমার দেরেস নেই গে বসাও মসি নীতির পুরানি দেরেস
वाइजेक्स किन्तु अमतिखे दिने दिने उनको दङ आगोबो दङ आबनो तेबो गाहाम खालायना बागै तेबो नायथक खालायना बागै सिनि सरायरक ताबो ताक मुंलुं मुंनो सोरंबो दङ कारण आगिनि सेतेबो गाहामहा अमतिं दङ तो बेखाय आं होनो आगिनि सिनि अक्रारक जे सिनि नानु सं सिनि मा सं जे बुमुल कालां थांगा बथाय कालां थांगा बनो एसा आगो गुति फायदि हनै जेमन मालिबार मालिदो गोनां निनि बातामुल वाइसु इनके निनि गप्लासा अमति थाइब्लक बार थाइमाक्रां अमति गोबां सिनि बुमुल दङ ओ बुमुलनो जेमन जों किसा किसा फेरगु नारोंनातै अमति खलायदि हनै आं कबगो सिनि तां मुलुं मुं गोरों दङ ताबो जेबाबे खास्रांसै फैयो बायरे थांखांखाय रिगनाय बर' कानै जामो थैबार कानै जे सरायरक आगुबो फैयो आ जागा तेबो आगुबो फायना बागै आं जतन कबगो सोंनानि कब बेले हामबाय मेदाम तिनि जराव अमा हायखि जोंनो कायसा चिनि दफानि बागै मेसेज सिमानि बागै मेदाम तै बेले हामबाय मारो तिनि हायसालो खाकसामा याफोर सिनि क खरां टीम नि बखाक्ति तिनि हायसालो सकात मान माने बागै मेदाम आ खाबनै ताखो खिति बुखुक सं खनाय